बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेटआव दङ हादराव कर'ना भाइरासनि बारदेरनाया फिन बांनो हमदों। हादराव फिन खेबसेबाव कर'ना जिउसानि बारदेरनाया गोख्रों बांनो हमदों। थांनाय 24 घन्टानि गेजेराव भारत हादराव 52,000 कर'ना पजिटिभ रिपर्ट मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे बोसोरनि बयनिख्रुइबो गोख्रैयै फिन कर'ना जिउसानि बारदेरनायखौ सोमोनांथावना नुनो मोन्दों। थांनाय 24 घन्टानि गेजेराव सा 257 सुबुंनि जिउ खहाबो जादों। नैथियाव दङ गंसे देहा फाहामसालिनि अर खामनायाव सा 10 सुबुंनि जिउ खहा। मुम्बाइनि गंसे गिदिर मलनि गेजेराव दङमोन गंसे देहा फाहामसालि। बेवहाय नांदों अर। देहा फाहामसालिनि अर नांनाय जाथायाव गासै सा 10 सुबुंनि जिउ खहा जायो आरो थैनायनि बिबाङा बांनो हागौ होन्नाबो मिथिनो मोननाय जादों। ड्रिम मल मुंनि मलखौ थांनाय 2009 मायथाइयावनो लुफुंनाय जादोंमोन। बे बोसोराव जागायदोंमोन 1000 फिसा फिसा गलाफोर, गंनै बेंकुवेट हाउस आरो गंसे देहा फाहामसालि। मख'नो गोनांदि बे देहा फाहामसालियाव सा 76 बेरामिफोर दङमोन, जेरावनोखि सा 73 कर'ना बेरामिफोर आरो सा 3 गुबुन बेरामि। थामथियाव दङ उदालगुरियाव हानि समस्यानि थाखाय मोनसे गेदेर सुबुं जथुमा। दिनै 64 नं पानेरि समस्तिनि नंकी सुक्लाय बागानाव हानि समस्यानि थाखाय मोनसे गिदिर सुबुं जथुमा आरो लोगोसे थिसननाय हाबाफारिखौ लानाय जायो। बे हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ नुजाथियो। गाहाय खुंगिरि बिथाङा फेसबुक पेजआव लिरदों दि आं मिथिगौ दि रायजो राजाफोरा जोंजों हाबफैगासिनो। जों बे बारावबो देरहानानै नोंथांमोननि हास्थायनायखौ जाफुंसार होगोन आरो बिटिआरआव सोरां लाबोगोन। ब्रैथियाव दङ सा 124 इउपिपिएलआव जइन। क'क्राझार जिल्लानि दाब 2 जायगायाव फारियै आलारि एचएस गेलेग्रा फोथार आरो आथियाबारियाव इउपिपिएल दोलोनि जयनिं हाबाफारि जानानै थाङो। बे जयनिं हाबाफारियाव 30 नं क'क्राझार जनजाति सानजा बिधान सभा ब्याबनि इउपिपिएल दोलोनि बिजाथि मानगोनां लरेन्स इस्लारिया बाहागो लायो। बिथांनि नुजाथिनायाव गासै सा 124 सुबुङा इउपिपिएलनि नीति आदर्शखौ मोजां मोननानै इउपिपिएलआव जयेन जायो। बेनिनो सा 24 बिपिएफ दोलोनि खामानि मावग्राफोर। बाथियाव दङ महेश्वर बसुमतारी। बिथाङा बुंदों एनएलएफपि गोदान आफाद दानायनि गुबै दायनिगिरिया प्रमद बर', बिश्वजित दैमारी आरो बिजेपिआनो गुबै दायनिगिरि। मैया गरेश्वर बेंनाहाट्टी गेलेग्रा फोथाराव 57 नं रङिया बिधान सभा ब्याबनि सिपिआइएम राजखान्थि हान्जानि बिसायख'थि फोसावदिं मेल खुंनाय जादों। बे मेलनि गेजेरजों बिटिसिनि बारग' एएम महेश्वर बसुमतारी बिथाङा रङिया ब्याबाव डक्टर भगवान देब मिश्रा बिथाङा देरहानाया रोखा जानानै दं होननानै फोरमायदों। आरोबाव फोरमायदों दि एनएलएफपि दानायनि गुबै दायनिगिरिया जादों प्रमद बर', बिश्वजित दैमारी आरो बिजेपि राजखान्थि हान्जायानो गुबै दायनिगिरि होननानै बिटिसिनि बारग' एएम महेश्वर बसुमतारी बिथाङा फोरमायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।